गोजोनथाव खौरां स्पेसियेल रिकगनाइजेशन एवार्ड मोननो हादों बर'नि सासे आगोमा फिसा बिश्वजित गयारिया। चिरां जिल्लानि सिङाव थानाय रनसायधाम दलापारा गामिनि MST बिफानाव डिरेक्टर महरै गोख्रों हाबा मावग्रा बिश्वजित गयारिया बावैसो साननि सिगां गुवाहाटी नोगोरमानि बालिपारा फाउन्डेसनाव गोजौ थाखोनि सिनायथि होनाय मोनसे बालिपारा फाउन्डेसन एवार्ड्स राननाय फोरबोआव सिनायथि एवार्ड मोननो हायो। बे फोरबोआव सासे एवार्ड मोनगिरि महरै बिश्वजित गयारियाबो गोजौ थाखोनि सिनायथि एवार्डखौ आजावनो मोननानै गोजोननाय फोरमायो। बेराफारसे ओनसोलनि आरो बर' हारिनि गोग्गानाय लाबोनो हायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला खमैबो बे फोरबोआव मोन 15 हादरफोरनि एवार्ड्स मोनगिरि सुबुंफोरा बाहागो लाफैदोंमोन होननानै खौरां मोननाय जायो। बिब्दिब्ला फै जों बिश्वजित गयारिनि फोरमायनाय खौरांखौ खोनासंनि। थेंक इउ नोंथांमोननि चेनेला आंखौ खबर लाफैनायनि थाखाय गिबियावनो खुलुमनाय बावहरग्रोबाय। स' बे प्रग्रामाव 15टा कान्ट्रि बेवहाय पार्टिसिपेट खालामनाय जादोंमोन आरो एवार्डनि थाखाय नमिनेशन खालामनाय जादोंमोन। ओमफ्राय बेनिफ्राय बेखौ अर्गानाइज खालामदोंमोन बालिपारा फाउन्डेसना। बेवहाय जेसेबां गभर्नमेन्ट आरो नन गभर्नमेन्ट सबसे मा जायो टप खामानि मावनो हायो बेनि सायाव होनाय जायो। टुरिज्मनि सायावबो एवार्ड होनाय जादों। बेनिफ्राय ससियेल वर्क खामानि मावनायनि थाखायबो होदों। बेनिफ्राय 13टा केटेगरियाव एवार्डखौ होनाय जादों। दा आं मोननाया जाहैबाय स्पेशल रिकगनिशन एवार्ड ग्रेन्ड एन्टारप्रेनियर आरो बेखौहाय आं मोननाय जादों। जे अफिसाव लाइभलिहुडनि सायाव खामानि मावनाय जायो। जेनेखि लाइभलिहुडनि सायाव खामानि मावनाय जादों उइभारफोर थानाय जायो। उइभारफोर बेफोरनो एरि सिल्क, एरि वेस्टकट, ओमफ्राय बेनिफ्राय बिहु गामसा बा आर'नाइ बेफोरखौ खालामनाय जादोंमोन। प्लास लोगोसे होलिखौ इनक्लुड खालामदेरनानै स्पर्ट्सआव खालामनाय जायो आरो बेहाय आं नमिनेशनाव गथाय हरदोंमोन। बेनि उनावहाय सेलेक्शन जानानै फैनाय जादों आरो स्पेशल कन्टेक्स्ट बेवहाय गोबां मानसियानो दंमोन। बाट आं बेखौहाय मिथिनो हाला। थानो हागौ 100-150 एवार्डफोर थानो हागौ। बेसेबां आंनाव बे डाटा कालेक्ट गैया। खिन्थु आङो डाइरेक्ट सेलेक्शन खालामना हरनाय जाबाय आरो स्पेशेलि थेंक्स होनांगोन आरो जों जेरै ससाइटियाव मोनसे अफिस दंमोन। ओमफ्राय सासे निथु होननाय सार दंमोन। बे एवार्डआव बेयो खामानि मावनायखौ नुनानै रिपर्टिं खालामनानै बेयो नमिनेशनखौ हैनानै होदोंमोन आरो दा बेवहाय आंबो शक जादों। आं एफा 15टा कान्ट्रिनि गेजेरावहाय बिदि मोनगोन होननानै आं सानफेराखैमोन। बे लाइफआवबो सानफेराखैमोन। दा आङो बिटिआरनिफ्राय आं मोननाय जाहैबाय आरो जोंनि बर'फोरनि गेजेराव साबेसेसो सुबुंफ्रा बेयाव बाहागो लादोंमोन? एक्चुअली आइडिया 15 जन नङा 18 जनसो बाहागो लादोंमोन खोमा। खिन्थु एक्जेक्टलि डाटा गैया आंनावहाय। दा बेवहाय आंखौहाय सेलेक्शन खालामदों आरो बिसोरखौ। नोंथाङा बे एवार्डखौ मोननो थाखाय सिगांनिफ्रायनो ओमफ्राय बेसेबां बायदि हाबा मावबोदोंमोन, ओमफ्राय माबायदि खस्थ' खालामदोंमोन? एक्चुअली 2020निफ्राय जेनेबा MST-आवनो आं इनभल्भ दंमोन। ओमफ्राय बिनि उनाव आं खामानिखौ एसे मावबाय थाखादोंमोन। बे गामिनि मानसिफोरजोंहाय माबायदि खामानि मावोबा डेभेलप जागोन बेखौहाय स्टाडि खालाम मावनाय जादोंमोन। मासरुम बानायनाय, जेनेबा जायफोरा दुखिया मानसिहाय बिसोरनो मासरुम बानायहोनानै जेनेबा बिसोरखौहाय इनभेस्ट खालामबाय। जेनेबा बिसोर मोनसे न'खरखौ मोजां सालायनो थाखाय सास्टेनेबल मोजां संसार खुंनो थाखाय बेफोरनि थाखाय बे बुस्थुखौहाय बे दुखिया मानसिफोरनोहाय बेखौहाय जोंनि MST अफिसनिफ्राय हरनानै बेखौ मावहोनाय जादोंमोन आरो नोंथाङा सासे एवार्ड मोनगिरि हिसाबै दा जोंनि इयुनाव फैबाय थानाय मानसिफोर बेबायदि हाबा मावग्राफोरखौ माबाफोर आइडिया बा एडभाइसफोर होनो सानो नामा? अके मोनसे खामानिखौ मावनोबा गोसो होनानै खामानिखौ मावनांगौ। जा नाखौ मारै बोननानै मोनो बा मोननो बेखौहाय सेस्था खालामनांगौ आरो दा खामानि मावबाय थाबाल' जाया।
माखासे गभर्नमेन्ट सेक्टर बा सेन्ट्रेल गभर्नमेन्ट सेक्टर बेफोराव एवार्डनि थाखाय माने ट्राइ खालामबाय थानांगौ ओमफ्राय मानो डिपार्टमेन्टजों माने जगाजग माने रेगुलार थाबाय थानांगौ अब्ला डिपार्टमेन्टआनो जुदि मोजां खामानि मावोबा गासिबो डिपार्टमेन्टआनो गभर्नमेन्ट डिपार्टमेन्टआनो गासिबो माने सापर्ट खालामना होनाय जायो आरो ओरैनोथ' आङो बेवहाय अरिजिनेल चार्ज लाथारनायाथ' MSTनि माने एजुकेटिभ डाइरेक्टर चार्ज लाथारनायाथ' आङो 6 मान्थल'सो जादों 6 मान्थ जादों दा आं दा MSTनि माने एजुकेटिभ डाइरेक्टर हिसाबै खामानि मावगासिनो दं आङो माने मारै डेभेलप जागोन बेखौ माने सिन्था खालामनाय जायो ओरैनोबा जोंनि स्टाफखौ थेंक इउ होग्रोनांगोन गासै जोंनियाथ' अल बिटिआरआवहाय माने गासै 18 जन एमप्लय दङ माने बिसोर मोजां खामानि मावनायनि थाखायसो माने बे एवार्डआव आंबो मोननो हादों आरो माने स्टाफखौहायसो थेंक्स होग्रोनांगोन आरो जोंनि थाखाय बे प्रग्रामा सोरनि बानजायनायाव एक्चुअलि जानानै थाङामोन बे प्रग्रामा माने अर्गानाइज खालामनाया जाहैबाय माने बालिपारा फाउन्डेसना बेखौहाय अर्गानाइज खालामनाय जादों आरो गासिबो माने गभर्नमेन्ट सेक्टर हक बा नन गभर्नमेन्ट सेक्टर हक बेखौहाय माने एभ्रिथिं माने गासिबो माने खौ लानानै बे एवार्डखौ माने होनाय जादों आरो आसलते बे हाबाफारिया बोसोरफ्रोमबो जायो नामा ना बोसोरनै बोसोरथामजों खनसे जायो एक्चुअलि माने फार्स्ट टाइम आंबो फार्स्ट टाइम अफिसखौबो माने बोसोरै माने जाबाय थायो बायदि मोन्दों आं रेगुलार ओरैनोबाथ' होबाय थायोआनो जाहैबाय बिसोरो मोजां मोन्दों आं गासिबो कान्ट्रिनि मानसिफोरखौ माने लोगो मोननायनि थाखायहाय दा माने एसे सिनाखि जाबायबो माबानि दं भुटान नेपाल ओमफ्राय बेनिफ्राय USAनि दं खोमा जायखिजाया दा जों दा एसे सिनायलायनाय जाबाय आरो दा एसे जोंनि अफिसखौहाय बिथांमोना माने नायफैनो नागिरदों माने मारै खामानि मावो मारै मायो माने स्टाडि खालामफैनो नागिरदों आरो दा बावैसोनि गेजेराव दा बे हाबाफारिखौ खुंनायनि थाखाय नोंथाङा आसाम सरकार ओमफ्राय सेन्ट्रेल सरकारखौ माबायदि गोजोननाय जासिगोन थेंक इउ होनांगोन आंनि गोरबोनिफ्राय माने थेंक इउ होनांगोन जायनि थाखायहाय माने मोजां खामानि मावनायाव जेनेबा बिदि आंखौहाय हेफाजाब खालामदों दा बेनि थाखाय आरो माने जोबोद गोजोननाय मोननाय दं आरो एक्सुवेलि आं बिराद मोजां मोनदों आरो स्पेसियेलि थेंक्स माने बालिपारा फाउन्डेसन बिथांमोना मोजां अर्गानाइज खालामनाय आरो इयुनाव बेबायदि बेनिफ्राय साबसिन खामानि मावलांबाय थानो गोसो जायो नामा नोंथाङा औ जायो जानाया एक्सुवेलि दा नेक्स्ट एजेन्डा लादों माने जेसेबां माने भेन्सार स्कुलफोर दङ भेन्सार स्कुलफोरखौ माने नेक्स्ट फेब्रुवारिहालागैहाय एसे टारगेट खालामदों जास्ट माने 12थासोखौहाय माने नायग्रोनाय जागोन भेन्सार स्कुलखौहाय जास्ट जाहाथे माने जोंनि MSTनिफ्राय बेफोर माने 12था भेन्सार स्कुलफोरखौ माने बड'सा फिल्म प्रडाक्शननिफ्राय क्रिसमास आरो गोदान बोसोरनि गोजोन हामलायनाय बावहरबाय गोजोनथाव खौरां रायजो राजाफोरनि सुबिदानि थाखाय फैगौ गोदान बोसोरनि 2 जानुवारिनिफ्राय 20 जानुवारिसिमनि थाखाय सिगांनि बेसेननिफ्राय खम खालामनानै आलायारन सावथुनखौ हरनाय जासिगोन बेनिखायनो गोसो गोनां रायजो राजाफ्रा गोदानै होनाय नैबे गाहायनि नाम्बाराव कन्टेक्ट खालामहरनो हागोन गुरै खावलायहरनाय नोंथांमोनखौ फुंनि 10 रिंगानिफ्राय बेलासिनि 3 रिंगासिमल' बुकिं खालामनो थाखाय कन्टेक्ट नाम्बार होनाय जाबाय नैबे मबाइल नाम्बार 8453766183 नङाब्ला 9678616741 7896298145 आव